खुलुमबाय नोंथांमोननि सिगाङाव आं मोननैसो रादाब लानानै फैबावबाय आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ नायलांगोन। सेथि रादाबाव दङ मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रमेश बिगु बिथाङा बुंदों दि आसामाव गासै स्कुलनि क्लासफोरखौ 19 अक्ट'बर खालारनिफ्राय खुलिनाय जासिगोन होननानै। थाखो 1 निफ्राय थाखो 5 फरायसाफोरनि क्लासखौ 2021 मायथाइनि 19 अक्ट'बर खालारखालि खुलिनाय जागोन होननानै मैया बुंदों। थाखो 1 निफ्राय थाखो 3 फरायसानि क्लासआ सप्तासेयाव सानथाम जागोन। बिसोरनि क्लासखौ समबार, बुधबार आरो शुक्रबारै लानाय जागोन होननानै बुंदों आरो थाखो 4 आरो थाखो 5 नि क्लासखौ मंगलबार, बिस्तिबार आरो सनिबाराव लानाय जागोन होननानै मैया फोरमायदों आरो क्लास 5 निफ्राय क्लास 8 नि क्लासफोरखौ 19 अक्ट'बरनिफ्राय खुलिनाय जागोन। क्लास 9 आरो डिग्री मास्टार डिग्रीनि सेमिस्टारनिखौ 1 अक्ट'बर खालारनिफ्राय खुलिनाय जासिगोन होननानै बिथाङा फोरमायथिदों आरो थाखो 10 आरो 11 नि क्लासफोरखौ 19 अक्ट'बर खालारखालि खुलिनाय जागोन होननानै बुंदों। लोगोसे फरायसाफोरा फरायसालियाव थाङाब्लाबो जागोन होननानै बुंदों। जुदि थांनो गोसो गैयाब्ला न'आवनो थानानै अनलाइन क्लास खालामनो हागोन होननानै बिथां रमेश बिगुआ फोरमायथिदों। नैथि रादाबाव दङ रमान हांखोनि सोमावसारनायाव गिबिसिन मुंख्लं जानाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खलमारि आस्राबारि गामिनि शिबराम बर'नि आंगो बिसि दुब्रि बर'आ हाबा जाखांनायनि खम समनि उनावनो गावनि फिसायखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन। सम फैब्लानो शिबराम बर'नि नामै बिबार बावो, नाथाय आंनि नामावथ' बेबायदि बिबार बावनाय नङा होनना दुखु मोननाय फोरमायदों शिबराम बर'नि अनसुलि बिसिया। नाथाय दासिमाव सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै, बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। थामथि रादाबाव दङ आसामनिफ्राय सर्बानन्द सन'वाल बिथाङा मैया राज्य सभानि एमपि सिटखौ ओरैनो देरहालांनो हाबाय मानोना बिथांनि एगेन्स्टआव रावबो राज्य सभा एमपिनि थाखाय आसामनिफ्राय नमिनेशन साबमिट खालामाखैमोन। लोगोसे बिथाङा राज्य सभानि एमपि जानायनि उनाव माजुलि समस्तिनि एमएलए सिटखौ रिजाइन होबाय। ब्रैथि रादाबाव दङ बर'नि मुंदांखा राइटारखौ बर' थुनलाइ आफादा दिनैसिम सिनायनो हायाखै। बिथांनि गोबां आर्टिकेलफोरा बड'लेण्ड इउनिभार्सिटि, गुवाहाटी इउनिभार्सिटि, डिब्रुगड़ इउनिभार्सिटिफोराव बाहायजादोंब्लाबो बिथाङा सिनायजायाखै। बिथांनि मुङा जाबाय दानेश्वर नार्जारी। बिथाङा दासिमाव 19 खान बिजाब दिहुनखांबाय। बिथाङा सिमन साफारि कलेजनि सासे लेक्सारार। बिथांनि पस्टआ प्रभिन्सियेलाइज जादोंब्लाबो सरकारनिफ्राय दाबो बेथन मोनाखै। दिनैनि रादाबा एसेनोमोन। गोजोन्थों।